दिनै 11 जुलाइ खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, मानसि बुथारनायनि दायाव उदालगुरि जिल्ला सस्त्र बिजिरगिरिनि बिजिरसालिया लाल मिया मुंनि सासे दायनिगिरिखौ जिउ जोबजासिम जेल जानायनि साजा होयो। लाल मियाया गुबुन सासे हिनजावजों मोजां मोनज्लायनायनि जाहोनाव गावनि असे हिनजावखौ गोदोना सेरथेना बुथारदोंमोन। बे जाथाया उरां पुलिसनि सिङाव थानाय नेपालि गामियाव 2015 मायथाइनि 27 जानुवारियाव जादोंमोन। बे जाथायनि सायाव उरां पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादोंमोन। बे एफआइआरखौ बिथा खालामनानै उरां पुलिसआ 11/15 भारतारि साजा आयेननि धारा 120B आरो 34 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनानै दायनिगिरिखौ खायो आरो नायबिजिरो। बे केसजों लोब्बा थानाय उदालगुरि जिल्ला सस्त्र बिजिरगिरिनि बिजिरसालियाव मोनसे केस नम्बर 53/10 रेजिस्टार खालामदोंमोन आरो हियारिंबो जाबाय थादोंमोन। हियारिं जोबनायाव मैया उदालगुरि जिल्ला सस्त्र बिजिरगिरिनि बिजिरसालिया दायनिगिरि लाल मियाखौ 20,000 रां जुरिमाना फोनांनानै जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होयो। नैथियाव, इन्डियान आर्मिनि कनभयआव गिख्रंथाव हरखाब गाग्लोबनायनि उनाव उदखारिफोरा पुलिसनि पस्टखौ नोजोर होदों। साननैसो सिगां जम्मु काश्मीरनि काठुआयाव इन्डियान आर्मिनि कनभयआव गिख्रंथाव हरखाब गाग्लोबनायनि उनाव उदखारिफोरा मैया हरनि 8 रिंगासोआव उधमपुराव थानाय पुलिस पस्टआव गुलि गावदों। बे जाथाया बासानगार एरियानि सें पुलिस पस्टआव जादों। पुलिसआबो फिन्नाय हिसाबै हरखाबै गुलि गावहरदों, जायनि जाहोनाव उदखारिफोरा जायगानिफ्राय खारलांनो गोनां जादों। खाथिनि रैखाथि हान्जा पस्टनिफ्राय गोख्रैनो बै जायगासिम उधमपुराव 164 किल'मिटार गोजानाव गोख्रों हान्जा दैथायहरनाय जायो, गाग्लोबनाय उदखारिफोरखौ नागिरनानै हमनो थाखाय। थामथियाव, पुलिसनि जाफुंसार सिग्रोमनायाव गोबां बिबांनि मिलायनाय एबा बेजाल पेट्रल आरो डिजेल जब्द। चिरांनि पुलिस आरो नोगोरारि जौगान बिफाननि जथायै चिरां जिल्ला काजलगाव खाथिनि सोनाब बिलासपुरनि मोनसे सिखावै लाबोनाय थाव फालांगि खालामग्रा जायगायाव सिग्रोमो। मैया बे सिग्रोमनायाव गोबां बिबांनि सिखावै लाबोनाय दोनथुमनाय मिलायनाय एबा बेजाल पेट्रल आरो डिजेल जब्द खालामनो हायो। मिथिनो मोननाय खौरांनि बायदिब्ला आन्दो फुंखा फोरमायथिनिफ्राय मोननाय फोरमायथिनि सायाव बिथा खालामनानै मैया बेलासिनि 6 रिंगायाव काजलगाव थानानि बिबानगिरि पुलिस जयन्त काकतिनि दैदेननायाव आरो जिल्ला नोगोरारि जौगान बिफानजों जथायै सिग्रोमनानै काजलगाव थानानि सिङाव थानाय सोनाब बिलासपुरनि मुन्नाफ आलीनि न'आव गोलाव समनिफ्राय बाहाय हार्डवेर मुंनि मोनसे फालांगि हान्जानि आन्दोआव सिखावै लाबोनानै फानग्रा मोनसे थावनि गुदिखौ नुनो मोनो। सिग्रोमबाय थानाय समाव बे थावनि गुदियाव आयेन बेरेखायै गोबां बिबांनि जमा दोननाय पेट्रल आरो डिजेल जब्द खालामनायजों लोगोसे बे थाव फाननायनि खामानियाव बाहायनाय मोन 50 थाव दोनग्रा प्लास्टिकनि ड्रामबो बोखांनो हायो। नाथाय आयेन बेरेखायै थावनि फालांगि खालामग्राफोरा सिग्रोमनो फैनाय पुलिसनि हान्जाखौ नुनानै जायगानिफ्राय खारखोमा लाङो। ब्रैथियाव, साथाम उदखारिखौ हमनो हानायजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियार आरो बेरफ्रुग्रा बेसाद जब्द खालामनो हादों। रैखाथि हान्जाया मणिपुराव सिग्रोमनानै 3 उदखारिफोरखौ खानो हायो आरो गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुदबो जब्द खालामो। बे सिग्रोमनाया एनआइएनि बिथोन बायदियै कांगपकपि जिल्लानि निउ केथलमान्डि पुलिस थानानि सिङाव थानाय एल हेगजल गामियाव उदखारिफोरनो बेरेखायै जादोंमोन। बे सिग्रोमनायाव उदखारि हान्जा आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायनायबो जादोंमन। बे सिग्रोमनायाव खाजानाय उदखारिफोरानो जाबाय थांजवेल हाउकिप उर्फे थांबय, जांजौलेन खंसाई उर्फे गलेन आरो जांमिनलुन सिंसन उर्फे फ्रेंकिक। बे सिग्रोमनायाव 2 एके राइफल, गंसे MA1 MK3 राइफल, मोनसे SBBL आरो गुबुन रोखोमनि मोन 1382 गोथां गुलिबो बोखांनो हायो। हमजानाय उदखारिफोरखौ आरो बोखांनो हानाय गुलि बारुदफोरखौ गोनांथार आयेनारि राहानि थाखाय मियानो गथायना होनाय जायो। बाथियाव, 133थि दुरान्ड काप जोलुर टुर्नामेन्टनि थाखाय बिटिआर खुंथाया थियारि। बे जोलुर टुर्नामेन्टआ जुलाइ दाननि 30 खालारनिफ्राय आगस्त दाननि 21 खालारसिम जागोन। बे जोलुर टुर्नामेन्टनि बागै मैया बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ उदालगुरि आबर्त भवनाव मोनसे खौरां मेल खुंनानै बुङोदि एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायलायनायखौ बिटिआरआवनो खुंनो मोननाया खाफाल गोनां आरो मिथिहोबावोदि बे टुर्नामेन्टजों लोब्बा लाखिनानै मंगलबारनिफ्राय दुरान्ड काप ट्रफी हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादों होनना। बे दुरान्ड काप ट्रफीनि हानजा सुरनाय हाबाफारिया बिस्तिबाराव 1 रिंगानिफ्राय उदालगुरिनि नलबारि फोथाराव
12 जुलाइआव तामुलपुर, 13 जुलाइआव बाक्सायाव जागोन। बिनि उनाव 14 जुलाइआव क'क्राझाराव मोनसे जर'खा हाबाफारि लागोन होनना बुङो बिथां दावबायसाया। बे जर'खा हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे केबिनेट मन्थ्रि नन्दिता कार्लसआ इन्डियान आर्मी हान्जानि गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो गोबां फुटबल गेलेगिरिफोराबो नुजाथिफैगोन होन्नाबो मिथिहोयो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।